बुं आमाय सोरजोंबा एक्सिडेन्ट जादोंमोन ना मामाय बेफोरखौलाय मा होनलाबायदों नोंलाय बिदिथ' जेबो एक्सिडेन्ट जायाखै ओमफ्रायथ' आं बुंखाबायना सालायनो बाबायमोन होननानै आरे आमाय नों मिन्थिया नामा आयं बर'सायाबो बिदिनो एक्सिडेन्ट जानानै थैदोंना मामाय आंथ' बिदि जेबो एक्सिडेन्ट खालामाखै एक्सिडेन्टबो जायाखै आंनि गारिजों आरो फाननायालाय बे आंनि गोसोसो मालाय एक्सिडेन्ट जादों थैदों बेखौलाय आंहा मा सोमोन्दो नों गावनि बिमाखौ बिदि आखाय दिखांनो नागिरदों सोरखौबा खोथा होदों आङो मोजां खिन्थादो दे आमाय दे मा नोंजों सोरबा एक्सिडेन्ट जादों नामा जानला मानला बिदि बुंब्ला जागोन नामा मेहेर नोंनि सिमाखौ बारनाङा नोङो बारा मानसि थैदोंलै आमाय मानसिनि जिउ थांदों सोरनिबा फेमिलिया बरबाद जादों बेखायनो मोजां सोंनायावनो खिन्थानानै लाखा नङाब्ला बाथ्राया मोजां जानाय नङा थां मा खालाम जेराव आंजों जेबो दायानो जाखायाखैबालाय मा प्रुफखौ लानानै नों बिदि बुंबाय थादों आंखौ दे माबा मोनसे प्रुफ लानानै फै ओमफ्राय आंखौ हम बुंबानोथ' जायाना मामाय बुंबानोथ' जाया गनाय नङालै आमाय जुदि नोंनि आखाइ दंमारोब्ला आंनो नोंखौ साजा होगोन ना आरे ओमफ्रायथ' आं मिन्थियाना बै दिनखालिथ' आंजों जेबो एक्सिडेन्टआनो जायाखैबा होमबालाय नोंनि गारिखौनो मोजां नायग्रोगोन पुलिसा नायगोन र' बेखौ एक्सिडेन्ट जामारदों ना जामाराखै बिसोरजों थायै दाना नों न'नि मानसिखौसो बिदि दाय होफैग्रा जाबाय आवासा गाहायाव आमाय दायनि खोथा नङा बियो सोरबा जोबोद गाज्रिनो आयंनि जिउखौ लादोंना दा ओमफ्राय नोंहाबो मारै बेबायदि गारि फाननायखो बेखायनो सोंबाय नाय मामा बेबायदि जेबो नङा गारिया माने मोजां नङामोन बारा मिथिबायना पुलिसासो थांसिगोन बे गारियाथ' मामाय मारै मोनथिखो बेलाय दाथ' गारिया पुलिसनाव थांब्लाथ' खोथाया गाज्रि जागोन ना मानसियानो एसे दोरोथ'नांसिगोनलै आङो अब्ला मा आंजों बर'सानो एक्सिडेन्ट जामारदों एक्सिडेन्टआथ' जानाया जादोंमोन नाथाय बर'साना सोर बेखौथ' आं मिन्थियाना दा मा खालामबावनांगौ जाखो नै आबौ जायख्लं हाबाब दाबो जायाखै नामाहाय आबौ दे फैद' आबौ मामबा दे र' थांगासिनो आबै बोथोराबो सान्दुंआबो बारा गैया दिनै अखासो हानो नागिरखोना जाबायलै आबै नै दे राजा क्रिमखौ एसे मोजां फुनना होखानोसै आङो दा मोखां रानखांलायगोन ना दे होमबालाय बाजै दे बिबाजैनि अननायाव फुनजा दे आबौ दे जाबाय दे राजा अ थेंकिउलै बाजै नै ओमफ्राय आबौ औ आबै जाबाय थांसै ना दे होमबालाय आबौ स्कुलाव आंनो थांसै दिनै नोंजों औ आइयाबोथ' थांनो सोलाबलाबा आयै राजाखौ नों दोनलांसै स्कुलाव औ बिहामजो आरो दिनै मिटिं दङ ना माने पेरेन्टस मिटिं दङमोन बिदिबालाय सोराङाबो थांनो हागौमोन माथो नांथ'ला दे मादै आबैयानो थांखासिगोन ना औ हामानोथो सानै साथाम नांबावगौ दे आङो थांगोन दे बिदिब्लालाय आयै दायो माबाफोर गोनां जायोब्ला फन खालामबानो जाबाय औ दे जागोन मादै दे आजा जेबो सिन्था खालामनाङा जों दंना दे थुदो आबौ दे बेगा लाहैदो थां माबै र' ओरैनोबालाय आबा बर'सा थायोब्लालाय हामालाय गावनो थांखायोमोन दाथ' आरो बहाबाव औ मालाय गथ'फोरनि नांगौ गथ'फोरनि गासैखौबो नोजोर लायोमोन दा अब्लाबो आयै जोंहा राजाखौ बिफानि खमै जानो होआ दे जोङो बेनोथ'हाय बिहामजो दा जुदि आंनि आबाया थानायमोनबा दुखु दाजासै दे आयै समजों लोगोसे गासैबो मोजां जालांगोन दे दाथ' आरो माथो उफायबाव हा समजों गोरोबना थायाबालाय बेवाइफोरानोथ' मानो बेफोरबायदि हरखाबै नागारलांखो जोंखौ आंनि एमिखौ नागारनानै थांबाय गोसोखांब्लानो दुखुल' नांसै आङो बबे बिखाजों बावगारनो हाबावगोन दे जोङो आंथ' बेवहाय फैबाय र' नाथाय ओमफ्रायो अब्लाबो मानोबा गोसोआनो बोरैबा मोनबाय थायो आंखौ अननायाथ' आंखौ गासिबो अनजोबो र' ओमफ्राय मेहेराबोथ' अनोना आंखौबोथ' दुखुखौनो जानो होआना बियो रागायाबो ओमफ्राय एसे खमायदोंथ' र' दासो ओमफ्रायथ' आं मिन्थिखायो नोंनि रागाया गासैबो मोजां जालांगोन दे नङाबाथ' आयु एसेखौनो रागा जोङो ओमफ्राय आंसो माला बुंनो हाबावगोनबा गोसोनि खोथाखौनो आरो माबा बाथ्रायानो ओंखाराना बे खाथियाव थायोब्ला बेनोथ' मानो ओंखारा आंनिफ्राय ओरैनोथ' दाख्लैबो हाबायासो जालायलांसिगौमोन दा अब्लाबो आं गोहोखौनो मोना दिनै रावखौबो बिदि बुंफेराना आङो बेखायनो खोमा आरो ओमफ्राय आफानाबो आरो गदायबो गिबिबोसो दंबावो आइ बिखुनजोआबो बिदिसो जाहैबाय नालाय आंना जोरियायाथ' आंखौ अनखायो बुंनांलायाना ओमफ्राय माया आइयाबो आंखौ अनसिगोनदां रागा जोंला बुंदोंमोन माथो मेहेर नों आंनिफ्राय गोजानथ' जायाना माब्लाबाबो बोरैबा गिनाय मोनबाय थायोलै आंखौ गोसोआव मानो होनबा नोंनि आइयानोथ' आंखौ बारा मोजां मोनाना दाबा आरो
ओइ मा सानाबबाय थाखो बेबि आंनि नै मानिथो दुखु जालायखो जेबो नङालै मेहेर दसे गैयाबानो बिदि दुखु जायोबा मा जागोन फालाय गारनानैसो थांदों नंदों मादों नोंलाय धोद बेखौ सानाखै आं मेहेर होमबालाय माथो ना आंनि अनगाबो सोरबा दंलै सोरबा बयफ्रेन्डखौ गोसोखांदों जानला मोनला दा बुं दे मेहेर आंना दिनैसिम बिदि रावबोआनो गैफेरालै ओमफ्राय गासिबो खोथायावनो मानो खेला खालामो नोङो आय' बेबि ओरैनोसो होनदों आंलाय ओमफ्राय जुदि नोंना रावबो बिदियानो गैयाबालाय नोंनि गोसोनि दायरियावलाय आंलाय दंना गैयालै ओमफ्राय आंथ' नोंनि जानो थांगासिनोबालाय नायनाय मा बुङो गावहाबो आंनि बुंनाय बायदिबा माने आं बिदि गोसोखौनो थोफेराखैना मेहेर हाब नंगौ नामा होमबाथ' आंखौ गोसोथोदो आरोलै बेबायदि सम फैगोन ना जे नों आंखौ बुंगोन माब्लाबा बुंदोलै हाथरखि ना हारसिंनो दंखायोबा हाब बुंसिगोन नामा होमबालाय देरा आं खोनासंगासिनो ना बुंदोलै रावबो गैथ'खाया मोनथामल' सोदोब बुंनांगौ आरो ना बेबि औ ए होमबालाय बुंमारसिगोन खोमालै I hate you मेहेर माने मा गावनो बुंनो थिनबाय आं बुंबाय हेट नङाथ' बेबि मिथिबायना आयै दाथ' आंखौ हेटसो खालामबावबाय मा बुंबाय थायो आं नोंखौ लाभ बेबि लाभ मिथिबायना आं बुंफेराखैनोबा ओखि होमबाबोथ' आं बुंनायखौ खोनाबाय थायोना दे जाबायसै आरोखि ओमफ्राय दसे दान्दिसे रायलायनोसै ना नोंजों जिरायनानै औ जिरायदो दे होमबालाय बहा थांनाय मानसिया ओमफ्रायो न'आव थांदोंमोन आं हजों मानो मिथिबायना आंनिनो बिमाया साला औ मा जाखो दाथ' आमाइखौनो सन्देहआव दंलै आङो माने बे आयंनि एक्सिडेन्टआव आमाइनि आखाइ दं नामाथाय आयु नोंनि आमाइनि दा बेखौनोथ' आंबो बारा मोजां मोनथिलालै माने प्रुफबो गैया नालाय ओमफ्रायथ' गवालै बियो आमाइबाबो दा अब्ला मारै मिन्थिबावगोन डाइरेक्ट बिदिथ' हमनो हाया नालाय माबा मोनसे प्रुफ नांगोन ना र' दाथ' बे बुंदों नङा नङा होननानै नाथाय बारा फोथायनाय मोनासैलां मानो होनबा बेबो गारि फानबाय नालाय जोंना आयंआबो एक्सिडेन्ट जाबायना आयु माबोरैथो बिदि जाखो नङा माने मेहेर खिजानि माबाफोर गोनांथि जादों जानो हागौ ना मालाय बेखायनो फानदोंदां ओइ अबाव गोनांथि जानो फालाय एभेलेबेल बेनाव बेबायदि फाननो गोनांथियानो गैयाना बेखायनोथ' खर'आ आंना एसे बोरैबा मोनदों सन्देहनि एम्फौ हाबदोंना दाथ' मा खालामबावगोन मेहेर जुदि बेहाय बिनि आखाइ दङब्ला बेबोथ' नोंनिनो मानसि आरो बेबोथ' नोंनिनो मानसि माबोरै बेबायदि ओमफ्रायो औलै ओमफ्रायथ' बेबायदि मानसिनि जिउखौ फोजोबदोंना बेबो मोनसे साजाथ' मोनखाथारनांगौ बेखायनो न'नियानो जा आंगोआनो जा जायखि बाहेरायानो जा नागारखायालै आङो आमाय थामाय बाद दे गवालै बियो नागारबावगोन जानो मेहेरा मालाय हाबा जानांगौखौबो बिदि खालामबायना नङाब्लाथ' ओमफ्राय दिनै नों ओमफ्राय आं जागौमोन ना अब्लाबो ना मेहेर उनाव जाबाय थागोन दे आरो दे नों खारफालाङाबानो जाबाय गोदाव सोरावनो बुंखायो नोंसो ओमफ्राय आंखौ बावगोन नामा नों माब्लाबाबो सोलायाथ'ना मेहेर गाबोन नों जुदि आंखौ नागारनानै थाङोब्ला नोंनि आइयाबोथ' आंखौ मोजां मोना नालाय मोजां मोनोखौबा बुङाना नागारजानोखौबा गियो आंनि आइया नोंखौ जेबो खालामनो हाया नाथ' आंखौ नोंनिफ्रायबो गोजान खालामनो हाया बियो दम दंबा खालामना देखायलाय सोरगो फाताल मोनसे खालामजोबगोन आङो बेखायनो आंखौ गिनो नाङा ना ओइ साला बे टेनसन मोनसेयाथ' माला जोबबावनांगौ जाखो नङाबालाय हाथरखि बेबि आंनि जासिगौमोन ना गैया दाथ' आरो नेबावनांसिगोनसो ना ओमफ्रायथ' बे आमाय नों जुदि बिदि खालामदोंबा ना मोजां खालामाखैलै आमाय नोंनि थाखाय फुरा न'खरानो बिदि जाबाय सोरनिबा हेपि फेमिलिखौ धंस' खालामना होबायलै बहाथो बारग'गोन एसेल' प्रुफ मोनग्रोथोंना नोंखौथ' ओमफ्राय आंनो साजा होगोन ना एखनबा समाव मानो बिदि जायोथाय जाय बुस्थुखौ जों गोसो गोरबोजों हास्थायोना माब्लाबा समाव बेखौनो थेनानै लाङो गोजान खालामो आंनि हाथरखिया हले बिदि गोजान दाजाथारथोंलै आंजों हानाय नङालां थानो बेबायदि जायगा होफेराखैलै आङो रावनोबो नोंनि अनगा बेल'सो सासे हाथरखि जायखौ आं एथ' हास्थायदोंना गोसो गोरबोनिफ्राय एखनबा समाव गियोबोलै आं एखायनो आंनि खुसिया बारा गोबाव थायाना जोरा माने जायखौ अननाय होननानै माब्लाबा समाव जुदि अननाया आद्रा जायोबाना गोसोआ बायग्लिजोबगोनलै आंना एकदम बिदि जुनांथारामोन ना आङो नोंखौ लोगो मोननायनिफ्रायसो बिदि जाबाय आं जाय आंनि जिउआव गिबि खेब खुसि लाबोजेनदों नोंल'सो बेखायनो आंनि खुसिखौ लानानै थांफिननाङा दे ओइ बांद्रायबो सानबाय थाथ'लालां
मानो होनबा खर'खौबो एसे फ्रेश होनांगौना नङाबा फाग्लासो जालायलांगोन आं साननानैनो मेराबा मा जाबोखो खबरा जुरि मम सोंनोथ' थांदोंमोन आङो ओमफ्राय आबा फाननायाथ' फानदोंलै बियो नाथाय जाहोनखौ मोजां खिन्थायाखै एक्सटेन्डखौबो जायाखै बुंबाय थायोना जायखिजाया पुलिसनो खबर हरबाय आं गारिखौ एसे नायग्रोथोंसै औ थिगानो खालामदों आबा दाथ' प्रुफबो गैया नालाय डाइरेक्टलि हमनोबो हाया जाहैबाय बेनोथ' आंनि आमाया जुदि बिदि खालामदोंबाथ' दायनिगिरिया माब्लाबाबो आं खालामदों होननानै लायाथ' आबा येस इउर राइट मम दे माबा मोनसे जासिगोन बियो आंनि जिउबाथाय खालि बिदि नोजोरल' नाङोलै मोनसेबो साननाय खुसियानो जाफुंनो नागिरा दुखु दाजासै आबा दे माबा मोनसे जासिगोन बियो ओहलै जुरि मम माने आंखौल' टारगेट लागायखायोना नंखागौरा होमबाबो चेलेन्ज एक्सेप्टेड नै बे मेहेरा जानला मानला जेननायाव गैया नों जेसेबां आंखौ आनजाद नायगोन एसेनो पास जाबाय थागोन आं खोनादोंना भगबान मोनसे लेभेलावनो थाबाय थायालै आङो नेक्स्ट लेभेलखौल' नायखायो बेनो आंनि हुदाखा जेसेबां हार्ड खालामगोन ना जेसेबां गोरा खालामगोन बांसिनसो एनार्जि फैयो आंनावबो नों बिदिनो गोदान गोदान प्रब्लेम हरबाय था आंबो एक्सेप्ट खालामबाय थागोन दावगालांबायल' थागोन आंबो बेनो आंनि लाइफनि रुलानो नै बिलाय बेवहाय नाम्बारजों ओमफ्राय गारिखौबो खेबनानै लाखिखादोंमोन आङो हाब होमबाथ' थेंकिउलै आदै माने नों जोबोद गिदिर हेल्प खालामसिगोन जोंखौ औ बिदिब्लाथ' मोजाङानो जाबाय दा बे फाफि मानसिया गखालालै जायगायावनो डेट जाखादोंना जोंहा आयंआबो बिराद खरा सालायलांदोंमोन ना गारिखौनो लाखिनो नाजादोंमोन आंबो हायासैना ओमफ्राय नाम्बारखौ खेबना लाखिबाय आङो नाथाय बाबु बेवहाय आंनि नामखौ लाबोनो नाङा दे बेखौ सिन्था खालामनांला आदै औ जायखिजाया नोंथाङा जोंखौ जोबोद मदद होबाय नालाय नोंथांनि मुंखौबो दे जोङो आउट जानो होआ जोंबो आरो बेबायदि पुलिस केस माबा बिदियाव हाबफेराखैना आङो गिनाय मोनलायलाङो दे होमबा गिनाङा आदै बे नाम्बारखौ ओमफ्राय बे फट'खौ आंनो हरदो दे डाइरेक्ट पुलिसनो हैखानोसैबो ओमफ्राय औ दा सानसेना दाथ' पुलिस आरो हमनो हाखासिगोन ना औ बेनोथ' गोसोआ अब्लाबो दासो एसे मोजां मोनबायलै दे बे फाफिया हमजाथोंसै थाबैनो ओमफ्रायथ' नों जिरायथ' दे मेगि बानायहैनि आं नोंनो ओइ मेगि बानायाबाबो जासिगोनदांलै मानो दहायनिफ्रायनो थांबायना जोङो एसे जानोसै अ ओमफ्रायथ' माबा जोंहा राजानाबो बार्थडे दंना दिनै नोंबो थांफाखानबा थुदो होमबालाय आयु आं थांफाफिनबावनोसै आरो औ माथो जानो थुदोरा जेबो नंखायाना दे होमबालाय मेगि बानायहैग्रोनि दे थाथ' मा जाखो आबा मेहे बुं माबा आबा आं मोनसे जायगायाव फासिनानै थाबाय दा ओमफ्राय बाथरुमावबो एसे फिस्लायना गोलैबायना आबा आङो मा बुंखो आयै औ आबा औ आइथिंआनो एकदम आइदै थाबायनो हाया मोनलायलायथारबाय हाब मारै बिदि गोलैखो आयै नोङो बेखायनो आबा नों हायोबोला थाब फै नोंनि आइजों आबा आइदै आंनि आइथिङा आंखौ हायोबा हस्पिटालाव दोनहैदो आबा नोंथ' मारै बिदि जानो मोनखो आयै आरो एसे मोजाङै थाल लानांगौमोन ना दाथ' ओमफ्राय नोङो माने बिदि दे आबा नों फैयाबालाय फैयासै अबावलाय आंखौलाय नोंलाय नायलायबायनोसै दे होमबा आबा आयै र' आं थांगासिनो मा जायगायाव दं नोंलाय आबा आं सेन्ड खालामनोसै एड्रेसखौ नों फैदोल' माने बेवहायबो एसे पार्टि जागासिनोमोन नालाय आंथ' पार्टियावसो फैदोंमोन नै आंनि लोगोनि फिसाजोनि बार्थडेयाव दा आरो बिदिसो जाबाय अ दे जायखिजाया आं थांगासिनो आयै र' दे फै आबा दा बिसोरजों आंखौ नायगासिनो दा नों फैदोल' नोंजों थांसै आं हस्पिटालाव हाब आइया बिदि गोलैबाय जायखिजाया र' थांगासिनो आङो जियानो जा मोजांबाबो गाज्रिबाबो दुखु मोनजानो बायोना आङो र' आयै थांगासिनो आङो आरे बायै माथो जाबायबोआनो न' औ हाबायालाय बेसेथो गोरा दसेयावनो जानायानो ओमफ्राय नोंनिफ्रायथ' आंबो रोंबावबायसो न' आयै औ बिमाया हा फिसाजोखौ फोरोंनायालाय मा जानो आंनि फिसाजोआबोथ' रोंबायना आयै ओमफ्राय दायोहाय राजानो आरामनो बानायनो रेडि जाखासिगोनबो न' औ बेनोथ' एबार बाहेरानिफ्रायबो बिहरासै नालाय ओरैनो फिसा जास्ट न'आवनो बानायबाय ओमफ्राय नानि मोनसे बाथ्राखौ सोंनो नंबाय थायोमोन आङो औ मा खोथामोन आयै दा जायखिजाया अब्लाबो एसे सोंखानायखौ मोजां मोनदां माने आंखौ लोगो बायदि सानबानो जाबाय मिथिबाय नानि आरो सासे बिमा हिसाबैबो सोंनोसै आङो नोंसोर जे ओमफ्राय दाख्लैफोर थाहैदोंमोन बेवहाय बिदिथ' जेबो गैयामोन ना नानि माने आबाजों आरो नोंजों बिदि जेबो सोमोन्दो दा हजोंनि गामिनि मानसिफोराथ' एसे बेलेग बुंदोंमोन नालाय बेखायनो नों आंखौ रोखा रोखायैनो खिन्थानानै ला नानि मिथिबाय आयै बिदिथ' जेबो नङामोन हजोंहाय आरो जों थाहैदोंब्लाबो बिदि जेबो सोमोन्दो गैयामोन आंथ' बे बाथ्राखौनो सोरनो खिन्थानोसो जादोंमोन आयै दाथ' ओमफ्राय नोंनो सोंबाय गोसोखौ एसे रेजें मोनबाय आङो नङाब्लाथ' बाखिफ्राथ' आरो बोरैबिसो सानदोंमोन नालाय अ दे होमबालाय नानि ओमफ्राय मेहेरानो लांदोंमोन आंखौ बै टाइमाव ओमफ्राय आंथ' बिदि जेबो गोसोआनो गैयामोन आरो बेबो नंगौ मेहेरा आंखौ लांदोंब्लाबो बिदि जेबो माबा खालामाखै आयै दे होमबालाय ओमफ्राय दाथ' जेबो प्रब्लेम गैला ओहो आयै बिदि जेबो प्रब्लेम गैला दायो मोजां मोनबाय दे होमबालाय मानोना जबरदस्तिया रावनिबो संसारा मोजां जाया नालाय हेलौ औ बिहामजो आइयासो हरदों माथो हेलौ आयै खोनादोंना माबा हाथरखि मेहेरा खिन्थालांदों बहा थांदों दहाय हाखु दाखु सेन्ड खालामदोंमोन आं खोन्थास्लाबनो हायासैदां अ
नै बेखायनोसो आंनो फन हरदों नों मिथियो नामा आयै हा बेखायनोथ' आं नोंनो हरबाय आरो मैया नोंखौ लिंहरदों ना मोनसे जायगायाव ओमफ्राय नों दानो ओंखारनानै फैदेरबाय दे आयौ ओमफ्राय आंखौथ' जेबो बुंहराखैमोन माथो ओमफ्राय आंखौ ओंखारनानै थानोबो बुङाखैमोन ना बिदि नाथाय अब्लाबो बे नोंखौ मोनसे जायगायाव लिंहरदों आंखौ लानानै थांनो खोन्थादों आयौ होमबालाय आयै दानो ओंखारनांगौ औ दे बिहामजो ओंखारनानैल' फैदो दे मेहेरानो लिंहरदोंबालाय औ दे आयै जागोन दे होमबालाय ओमफ्राय नायगिरि सनामोन दे होमब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसोडजों दे जायफोर नायना मोजां मोनदों कमेन्ट खालामदो लोगोफोर बाय बाय